गोसोआव दुखु मोनदों आङो जाथायखौ खोनानानै सोर हो लावगि ओमफ्राय सोर थैदों देना खोन्थाना बोरो आं नायनि मानसिखौ आं मानसिखौ सिनाया लामब्रे ओमफ्राय आंजों फेसबुकआव फ्रेन्डआव दङमोन ए ओमफ्राय नायनि दे फट'आ नै बेलाय लामब्रे सोरबा आरआइपि होननानै फेसबुकआव पस्ट हगारदों नों सिनायो नामा बेखौ माथो बियो आंनि लोगोनि बयफ्रेन्डसोमोन अयनायलै थोस मारै थैखो बेलायनो लावगि ओमफ्राय लाभनि थाखायनो रिलेशनशिपनि थाखाय गार्लफ्रेन्डजों माबाफोर नांलायनानै ब्रेकआप जादोंमोन खोमा ओंखायनो सुसाइड खालामनानै लाबाय आयै सुनि माबायदि खाफाल मानो बिदि खालामनानै लानांगौ दे गोदाव सोरावनो बे हिनजाव सासेनि थाखायनो थैबाय नामा बियो गोदाव सोरावसोलाय बाल औलै बाल जोंफोर सिंगेलै दङना मानो हिनजाव सासेनि थाखायनो थैनांगौ जाखो लै जारलालै खालि सुसाइडल'सै गासिबो लाभनि थाखायनो ओरैनो गोसो जाबानो सुसाइड मा जाबावनांगौ बिदिजों आयौ आं बुंनो रोंलालै जेबो औलै बाल गासिबो सुसाइड जानानै थैजोबबा जों सिंगेल सिख्लाफ्रा सोरखौ मोननांगौ जाखो खाफालानो गाज्रिलै माथो होनबावनो ओमफ्राय नोंनि लोगोनाव सोंलाय बेना बयफ्रेन्डआ मानो बिदि थैया होननानै नोंजों लोगोखाना बियो औ सोंगोन आङो नुबानो ओरैनोबा सिं फसायनानै थायोमोन आंहा सोरबा सेंग्राफोरखौ ओजों आरो दाना गार्लफ्रेन्डनि थाखायनो सुसाइड जाना थैलाबायो मा मोनखाङो बिदि जोंफोर सिंगेलै दङना बाल बे लायामोनबाबो आंनो लागौमोन ना बाराखौबा ओरैनोबा साइसथारमोन सेंग्राया है थोस अयनायलै बाल बाखायोसोलां जाबायलै दे सिरि थाथ'दो नोंबो बाल गावना बयफ्रेन्ड दङ नालाय ब्रा आंखौ सिरि थानो थिनलायो गावना खिफिलङा दङ नालायथ' बाखायोसोलां जोंफोर सिंगेलफोराथाय बिदि सासे मानसि थैबाथाय खम लस जायो मा नंदों दे जेबो बुङा आं नोंखौबो ओमफ्राय हनै नोंना लोगो बेबि दल होननाया बैनो खोमाना फैगौ हनै ओरैथिंजाय नाहरलाय आया नङाबा माथो फाग्लाया कलेजाव फैबावदोंसो बिना टेनसन नो क्राइं नो टेनसन हाबाब माबायदिलै हिनजावा गियोसो आङो बेफोरबायदिखौ नुयोब्ला आयु आंना लोगोआ बिदिथार आरो नोंनिसो लोगो दा आंनिथ' नंखाया आं बिदि मानसिजों लोगो जाखाया थोद आंबो मोनथियामोन ना बेखौ बिदि होननानै दासो मोनथिदों आङो थोद थादो हनै फैगौ नोंना लोगोआ ओमफ्राय लामब्रे मारै सुसाइड जायानो होननानै सोंदे ओइ बेबि दल मा सिनायला नामा लोगोफोरखौनो ओहो आइम सरि आं नायसनाखैनोमोन ए ओमफ्राय माबेमोन नोंना बयफ्रेन्डआ सुसाइड जादों होनलाय माथो मा सुसाइड जादों होनलाय नोंना बयफ्रेन्डआ आइ डोन्ट नो आंनि बयफ्रेन्ड नङा बियो आंनाव दा सों बिनि बारै हारे नोंनि बयफ्रेन्ड नङामोनबा माथो बेलाय व्हाट राबिस सोंफ्लेबाय थायो बे आंनि बयफ्रेन्ड नङा खोन्थाखाबायना मोनथिया नामा नोङो होनबालाय मानो फेसबुकआव रिलेशनशिप होबाय थायोमोन नोंसोरलाय है आंनाव दा सों बेफोरनि बारै आंजों 1 मान्थ सिगांनो ब्रेकआप जाखाबायमोन बियो आंनि बयफ्रेन्ड नङाथ' बियो दा मालायबा सोरनि थाखाय थैदों आइ डोन्ट नो आंनाव दा सों बिनि बारै प्लिज माथो नोंनि थाखायनो थैदों होनना बुंदों मानसिफ्रालाय ओहो मानसिफोर बुंबानो लानोसै नामा नोंसोरो आं जेबो मोनथिया बेनि बारै बे थैदोंना थांदोंना गोथाङै दंना गोथै बारियाव दं आइ डोन्ट नो आं जेबो थाल गैया बेखौ मानोना बे आंजों सोमोन्दोआ गैखाला 1 मान्थ सिगां थगायजोबथारबाय खोमा नोङो मा आंखौ थगायनायसो नुबावदों थगायाखैबा माथो नोंलाय थगायथारदों नोङो आंखौ थगायदोंसो सानबावदों नोङो थगायखादों लामब्रे नों आंनि लोगो नङा दिनैनिफ्राय नों आंखौ फोथायाना नोंगौ गप्ता बेनो फैथों र' ओइ सेंग्राफोर लामाखौ मानो होथेदों नोंसोरलाय ओइ जारा
जोंनि सिख्लाया जायखौ जोंनि लोगोआ सैमा फाग्ला अरनाय बायदि मोजां मोनोमोन। अह' नोंसोर बेनिसो लोगो नामा? मा आंखौ बुथारनो फैदोंना रायनो फैदोंना मानो फैदों नोंसोरलाय? गोसो जायोब्ला बुथारनोबो हायो रायनोबो हायो सेलथेब खालामनोबो हायो मिथिबाय जारौ। जों नोंनाव मोनसे खोथासो सोंनो फैदों। मा खोथा बेलाय? बुङा मानो थाब थाब। मा नोंनाथ' बयफ्रेन्डआ गोदान जाबायलै। नोंनि थाखायनो जोंनि लोगोआ थैनो गोनां जानानै फैदों सैमा फाग्ला बायदि मोजां मोननायाव। बुं ओमफ्राय आरो माबेबाव मा बाथ्रा दंबावो नोंसा? मा बुंनांगौ बुंखाजोब दानो। मा जाहोननि थाखाय जोंनि लोगोखौ गारनानै गुबुन गोदान बयफ्रेन्ड लानो गोनां जायामोन? बे आंनि गोसो नोंसोर मानो नांगौ बेखौलाय? बे आंनि पार्सनेल बाथ्रा मिथिबाय गोसोआव लाखि। हायोब्ला जोंखौबो लाबावदो होनबालाय जोंबो लागोन नोंखौ। ओइ सेंग्रा बाथ्राया मोजां बुं नङाब्ला मा जागोनलै हा? पुलिसनो साफा FIR हैजोबगोन आं नोंसोरखौ। मा? ओइ सिख्ला नों जोंखौ FIR होनो ना जों नोंखौ FIR होनो हा? बदतमिज साला बेशरम लड़की। गोसो जायोब्ला जों नोंखौ FIR होनो हायो। नोंनि थाखायनो जोंनि लोगोआ थैदों। दालाय मानि निजिरा गदों? बबे लैथोनिफ्राय बोहैबोखोलै जारौ निजिराया? हनै फैगौ। सिरि थालै फाग्लि दामिनि थर'। ओइ मा मिनिदोंलै हा नोंसोर? ओइ जाम्बि नोंना बयफ्रेन्डआ थैबाय होनलाय? मा नोंसोरबो आंखौ बिदि बुंनो थाखायसो लामायाव गसंथेनानै थादों नामा? हौवा सासेयानो थोआ बेनो गोदाव सोराव मालायखौ फोथैलाबायबाय। हौवाया डिउटि मावलायबावोसोमोन ने बेना। ओमफ्राय नोंस्रा मा नांजादों? नों ब्रेकआप खालामोमोनबा जोंनो खोन्थाबानो जायोमोन ना? जों लागौमोन ना नोंनि बयफ्रेन्डखौ। हालाबानो जायोमोन ना नोंस्रालाय? दानाथ' नोंना बयफ्रेन्ड गोदाना जों गामिनिसोलै। ओइ मा नाम मोनलाय बेना बयफ्रेन्ड गोदाना? मेलेखौलै फाग्लि। आंनि एक्सबा बेना बयफ्रेन्ड गोदाना। थैसिगोन आं। सिरि था पापिफोर आं खोनासंनो बाजोब्बाय नोंसिनि रायलायनाय बाथ्राफोरखौ मिनिनायफोरखौ। सैमा फाग्लिफोर बायदि खिखि खाखा मिनिलाबाय थागोन। हौवानि एथ' फाग्लि जादोंबालाय थांनानै नागिरना लाहैनो हाया? ओइ जों फाग्लि नङालै नोंसोर फाग्लि। जानला मोनला खोथा बुंनो फैदों बेयाव। फस्थायगोन नोङो सेंग्रि बुजिना लाखा जों फरायनाया।